नोंथांमोनहाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय, दासान्दि एसे दावराव जागासिनो नङा होमबा? निग्रु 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 बेफोरबायदिनो दावराव जागासिनो। थ' जिखियानो जाया मानोथो जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ, नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना। थ' आं मोननैसो भिडिअ लाना फैदों, बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ ओरैनो लिराखै, जेरै भिडिअ थिग बेबायदिनो लिरदों आरोना। थ' बेनि सिगाङाव आं मोनसे डिसक्लेमार लागायना लानोसै आरोना। ए माथो सेसलै सयथिबो नै बिबोनां सनाफोर, माथो जोंनि बर' सिख्लाफ्रालाय गुबुन हारि सोरबा निग्रु सोरजोंबा माजोंबासो खारफाला लांजोबगासिनो। नोंसोरो बे लोंनाय जानायखौ बांद्राय खालामदो नालाय, एसेबां थखन बायदि फिसा फिसायावलाय सोर फसन जानोब्रा? थखन बायदि फिसा फिसाखौ फसन जायानो आरोना। नोंलाय फसन जायोनो जाया बे थखन बायदि फिसा फिसाखौ? मालाय नुवाखै बेसां फान्थाव गिदिर गोलाव नागिरना थांजासिनो। ए फान्थाव बायदि गिदिर गोलावखौसो लायो होमबाना? जों बर' सेंग्राफोरना फान्थावफोरा फिसा फिसा जाबाय आरोना, ओंखायनोथ' बिसोरो गिदिर गोलाव नागिरखायनो। जोंबो गिदिर गोलाव खालामनांसिगोनलै होमबा, बे फान्थावखौहाय जानाय नंला, नङाबा निग्रुफोरजों खारजोबसिगोन सिख्लाफोरा। बै बाजैया मा नाम मोनलाय बेना ब्लेक खब्रा फानग्राया, ओंखायनो नोंसोरबो बे बाजैखौनो कन्टेक्ट खालामदो जाम्बाफोर। खालामनि दे बाजै, नङाबा खारजोबसिगोन बर' सिख्लाफोरा बे फान्थाव गिदिर नागिरना। लागायना लाफैदो, फिसा फिसा नालाय ओंखायनो फसन जायासै बे। फिसाबालाय गिदिर खालामनिसै आरो, दिखांग हालाय गिदिर खालामना लानांसिगोन, जानाय नंला नङाबा। नोंसोरबो गिदिर खालामना लादोब्रा बिबोनां सनाफोर। गिदिरालाय गिदिरखा बाजै, थेवब्लाबो फान्थाव बायदि गिदिर खालामना लानांसिगोन आरो, नङाबा जानाय नंला। थाबाय थानोसै नै, नोंसोर मोनबावगोनबा बिदि थाबाय थाबा लोंनानै जानानै फाथा खालामनो रोङाबा। आदिबासि हिनजावफोरखौसो मोनलाबायसिगोन नोंसोरो। बर' हिनजावफोर मोननाय नंला, जोबलांगासिनो, गुबुन हारिजोंसो हाबा जाजोबगासिनो। लोंनाय जानायखौ ज्राब गारनानै फान्थावफोरखौनो गिदिर गिदिर खालामना लानांसिगोन ने बाजै, नङाबा जानाय नंला। आदिबासि हिनजाव जोंख्लाबलायनायखौ मोनबासो मोनथिगोनलै मालाय। सिख्लाफोरानोबा जोंख्लाबनायबाबो लादों, नोंसोरबो लादो होमबालाय। आदिबासिखौनो निग्रु हौवाखौ लानायखौ नुवाखै जाम्बाफोर। हौवाफोरखौ लानो हायो र' बाजै जोंख्लिबनायबाबो, खिन्थु हिनजावफोरखौ जोंख्लिबनायबाबो लानो हायाना, खांख्राइ गुदुङा खामानि होआ। गाइस बेनोमोन भिडिअआ, जास्ट फानि, जास्ट ओरैनो कमेडि खालामबाय आरोना, जास्ट ओरैनो फानि खालामबाय इन्टारटेनमेन्ट। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो। बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाखाय नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना, गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय। थाग थाग कमेन्ट बक्सआ खालि जानानै दं नोंथांमोननिसिम। थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय।